सासे ल'मोन बिराद ल' बिदि केम खालामो नोंलाय बहाय दं ओंखारखाया ओमफ्राय मालायखौ केम्पार होनगोन दा जेनेबा लोगोफोर तामाम इन्टारेस्टिं गेम प्ले लानानै फैदों दै टिडेम चेलेन्ज नोंथांमोना गेम प्लेखौ जोबजासिम नायबानो जाबाय गेम प्लेखौ सुरु खालामनायनि सिगाङावनो आं मोनसे स्क्रिनशट नोंथांमोननो देखायना होनि कमेन्ट देखायना होनि आरोना जाय दा आंजों गेलेगोन बिनिनो कमेन्ट बियो बे मानसियानो आंनो कमेन्ट हरदों थ' बिथाङा होनदों रायजोफोर लेंहरनायाव गेलेयाबा आनफल' खालामजोबनो नामा जाहैबाय साइक्ल'न बय साइक्ल'न बिटिवाइ थ' नोंथांमोना साननानै नायलाय आं एसे साननानै नायबानो जाबाय आरोना आंखौबो गावनि साननानै नाय नोंथांमोना 10,000 मानसि नायगोन आंनि भिडिअखौ थ' 10,000 मानसिजों आं गेलेजोबनो हाया मिथिगौ ना आंबो खामानि थायो समल' गेलेयो आं गेम प्लेनि भिडिअखौ आं होनबायानो दंखायो आं जाय मानसिया आंनि गेम प्लेखौ नायनानै मोजां मोनो आंखौ सापर्ट खालामो आं बिथांमोननि थाखाय लाबोयो नोंथांमोनजों गेलेफानो एबा गेलेफाथारनांगोन बिदि होननानै आं गेम प्लेखौ लाबो आरोना लोगोफोर नोंथांमोना एसे बुजिबानो जाबाय आरो गेलेनो मोनाबानो आनफल' खालामगोन बे खोथा नामा आंनि फल'वार्सफोरखौ आं एसेबां खर' गाज्रि आरो एसेबां बुजिनो रोङै बिदि मोनाखै आरोना आंखौ बांसिनानो मानसिफोरा अनदों आं अनग्रा मानसि सेस फल'वार मोनजोबदों आरोना साफा सानै दं हेटार्सफोर थ' बिथांमोनखौ आं जेबो होनथ'ला नोंथांमोना जाय आंखौ सापर्ट खालामदों आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ होनखायो आरो आङो गेलेफानो हाया बयजोंबो सम मोनबा आङो गेलेगोन उनावहाय आं एसे फ्रि जाबा कास्टम होगोन फल'वार्सफोरा एसे बारायबा आरोना होमबाना कास्टम होगोन बयजोंबो गेलेगोन मिथिगौ ना बिदि आनफल' खालामबा माथो रावबो गेमारा जौगालांनो हानाय नङा बै हिन्दीवाला गेमारफोरखौ नुदोंना नुवाखै नोंथांमोना बिथांमोनखौ सब आनफल' खालामदों बिथांमोनखौ माथो सापर्ट खालामदों बिथांमोनखौ सोर सिनाया दा फाइल गेमिं जनाथन बिसोरखौ नरेन्द्र प्राइम मिनिस्टार मदियानो बिथांमोनखौ सिनायो बेखौ एसे बुजिना लाबानो जाबाय आरोना थ' बिदिनो जोंखौबो सापर्ट खालामनानै एसे जौगाहोबा नोंथांमोनाबो सिनायजागोन बिदि आरोना बर' होननानै थ' आंनि बुंनांगौआ बेनोमोन थुदो बिदिब्ला गेम प्लेखौ जोबजासिम नायदो लोगोफोर प्रेजेन्टथारनांगौ दै ल'लै ये सयथिबो जेनबाबो मानिया साला फै गावखानो थौ बहाय दं फैयाखै इयाव दं थांबाय सालाफोरा सासे ल'मोन बिराद गावनो हायारा बेलाय सोरां नोंखौ गावनो हाया होनदों फंबाया मानो हाया जानांगौ फंबाय फैनायलाय आंखौ वान बि वानाव उन्दैसोलै मबाइल गैया उन्दैबा मानो गिदिर होनदों बाथ्राखौ मबाइल गैया ओइ आगै आं ल' फैद' नों हारसिं गावजोबखाबाय नै आयौ ओंखायथ' फैदो दे खबरल' हो बिराद खारलांबायलै बे बिराद खारबाय बियो न'आव हाबनानै गावबाय आं आरो टेनसन लानांगौ मालाबाबो सोलायनो हायो बिदि साथाम साब्रैल' बुरजाया बरिया सयथिबो बोरै अबेयाव आगै सासे पिस्तल गावखांबाबो जानो सासे आंजों दै बे सासे बिदि केम खालामो नोंलाय बहाय दं ओंखारखाया ओमफ्राय मालायखौ केम्पार होनगोन दा जेनेबा बिराद ल' हेड ग'दिं होदोंमोन अबे सासेया माफिया बिराद ल' दा माबाय दा हिल लाबायलै बे हिल लाबाय फैदो बिराद कल खालामो सासेया सासे दं ओइ नै सासे गेजेराव दं फै लाखानि
Stop yang lewa. Ayo buriale soti. Kevin naik na जोंखौ माथो जेननानै थांफिनसिगोन. नै फैगाव नै नै. Birar lo. Lo nama? Nale saksi mau sing khara cyclone na. Clear bi. Ayo lo होननाया नालाय आगै lo होननाया नोङो थगायबाय आरोना नोंखौ आंखौ नांदोंमोन गदनै थोद गरनायाव ल जायो नामा नङा ओमफ्राय सासे ओंखारानो साइक्ल'ना बेसनिफ्राय बे साइक्ल'खौ गावनि थौ दे नोंखौ गाव आयु नालाय माबायदि केम्पार सयथिबो देरहानो थार आरो बिसोरो देरहानो थार जोंबो थांनो नालाय बिदिबा साला आयु सयथिबो ओइनै केम्पारा फैनो र' सानैबो दं फैनो हो र' फैनो हो नै फैबाय आइलि गरसेल' गौ आयु अबे गरसेल' माथो थैबायसो माने इसिबां केम खालामदों जेनेबा मानि थाखाय इसिबां केम खालामदों मिथिया लाजिदों देरहाबा जेनबा लाजिदों आयु ओंखारबोखायाना ओंखारखाया ओइ नै साइक्ल'न गावनिथ' साइक्ल'ना इयाव दंफै आइलै नै ओइ इयावनो दङ सानैबो फै लदा बै सासे गावखानो फै साइक्ल'ना नुबसो ल' आगै ल' पिस्तलजों लागाय पिस्तलजों साला नों केम खालामनो साला लागाय जोंनि न'आव अबेमोन आच्छा सिनायबाय सासे फैदों बेना सासेखौ नायदो आगै बुरिया थांबाय थाङाखै आं सिटिजों ल' नामा इयो नाङाखै ल' नङा सानैबो लोगो नांनानै गावदों आरो आंखौ आयु ल'हाय सयथिबो थांबाय सानैबो आयु ओरैबायदि नुब प्लेयारफोरानो दम हरदों ओमफ्राय किडिफोरखौ बोरै 5-6नि दोनदों बिसोरो एफा नुबफोरानो ओइ नोंबो थांजोब्बाय सानैबो र' ल'मोन नामा बुंनो हाया नांलाबायदोंमोन माथो गावनोनो हायारा नैलै फंबाया नोंखौ गावनो हागासिनो आयु फैदो र' गावफा आयु नै उनथिं फैबाय सासे साइक्ल'नखौ गाव पिस्तलजों आं अट' गावबालै सिंगेलसो गावबावगोन ओइ उनथिं फैबाय लागैनि गावदो इखौ गावबाय आंल' पिस्तलजों होबावबाय नालाय आंखौ आं होयैनि पिस्तलजों र' किलखौ बुरजा खालामग्रो देरहा होथारनाङा इसोर पिस्तलजों गाव कि मा गाव फैदों थानांगौ बेजों दङ सानैबो दं र' सासेखौ दोरैखाया जायगानिफ्रायनो साइक्ल'ना ओरैबायदि नुखा बिदिनो फन किल'ट साला 1v2 लाजाबाय आंजों फैद' खबर पिस्तल गावबावदों नुफोरा ओइनैयाव दं आयु बे फैयाहाय बे फैया नमस्कार नमस्कार नामा बेजों फैगोन नै नों थाबथा होबाय आंखौहाय आयै सानैखौबो लाबोबाय नै नुबा जेबो नङा 5 केजि दोनना लादों बाला नुबा सोरनोब आय'लै नै मानो बिदि होगासिनो आंखौलाय
आयौ ल'मोनलै आगै बैयो सासेया बिराद ल'मोन आं मबाइल गैयालै नङाबा लेंहरसिगौ आंबो र' गाबोन समफोर मबाइल लानानै लेंहरगोन आं अय नंगौ नामा फंबाय लादो गेलेयोदा आंजों सोर बे गेलेयो नों मबाइल लाबा आयौ उननिफ्राय हाबासो जासिगोन बेयो ओरैबायदि केम्पार साइक्लन ओरैबायदि केम्पार सयथिबो आयु ओइ आगै साथामल' बारा बे जोंबो दा ओंखारसैब्रा ओंखारसै दा ओंखार बिदिनो थाबाय था साला इसोर जेरै गेलेदों बिदिनो गेलेगोन ना जोंबो गावगोन गेजेरनियाल' नालाय आयुलै मानो इदि केम्पार जाखो ओइ थांनो हालाय आगै थांनो हालाय इयावनो था थांना फैनो इयावनो था आरो थाङा ओरैबायदि केम्पार मा खालामगोन बे केम्पारा इयावनो था फैदों दे इ सासेनो गावथ' फैदों र' फैबाथाय गाव साला केम खालामनो नोङो केम खालामनो नै फैबाय आंल' फैथों र' फै साला नोंसोर जेरै गेलेदों जोंबो बिदिनो गेलेगोन गाव सासेखौबो गाव साला मानि थाखाय केम खालामनाय मानि थाखाय फोरोंदों जोंखौ सासे सिगाङाव फैयो सासे उनाव थाबोयो नङा होनलाय नोंसोर जेरै गेलेदों जोंबो एरैनो गेलेगोन माथोखाय ना जोंखौ गाज्रि बुंसिगोन बिसोर रायसिगोन बिसोर नायबाय था ओरै नोंसोर जेरै गेलेगोन जों बिदिनोथ' गेलेगोन ना नै साइक्ल'ना नालाय 7 जनल' गावदों इबो केम खालामनानै बाल थोर आं बिसिनि खेदिफोरखौ देखायनो र' ओरैबायदि गोरों केम्पार बाल थोर नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै सासेना नै 278 मेचआव 537 किल ओमफ्राय माबा केडि इसोरो मा खालामो जेनेबा बिराद माबायो नामा थाखुमा गेलेयो नामा गेमाव ओंखायनो इसोरो बिदि 5-6नि केडि लानो हायो बे सासेया नैबे खोमा दै माफिया होननाया हेद बेथ' नङा बे आंजों लोगोसो थ' लोगोफोर बिथांमोना जोंखौ बिरादहाय दम होयै लेंहरबाय थादों आरोना बे साइक्ल'ना ओमफ्राय लाजिबाय जेननानै ओमफ्राय खननै गेलेबाय खननैयावबो जेनदों आरोना थ' आरो खनसे लेंहरबावदों थ' बिदि सासेजोंनो खननै खनथाम गेलेबाय थानो हाया नालाय थ' साइक्ल'न बय नोंथांखौ होनदों आङो दम हरलायनाङा दम हरलायाबाबो आं गेलेयो ओमफ्राय गाज्रि मोननानै जेबो लाब गैया आरोना गेमाव जेननाय देरहानाया थाखायो थ' आंनि गेम प्लेखौ नायनानै मोजां मोनोबाथाय फेसबुकखौ फल' खालामदो ओमफ्राय इउटुबाव नायदोंबाथाय इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दिनैनि गेम प्लेया एसेनोसैमोन लोगोफोर बाय